चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा थानानि सिङाव सान्तिपुर हालामनि खोला सिमला बागान गामिनि दाब्ला बसुमतारीनि बिसाजो 17 बोसोर बैसोनि माइनाव बसुमतारीखौ सा निज्लागुरि गामिनि गंगार नार्जारिनि बिसाज्ला 22 बोसोर बैसोनि मुस्रि रबिराम नार्जारिया सासे हिन्जावजों लोगोसे 4 बोसोरनि बिसाज्लाबो दंखायोमोन। अब्लाबो सासे बैसो जायै 17 बोसोर बैसोनि माइनावखौ लांखारनानै थांखोमायो। आंनि फिसाखौ सासे मानसिया लांबायबा आंनि फिसाखौ नांसिनो नागिरनानै होथारनांगोन। दा 16-17 बोसोर जाबाय। गामिया आरो बबेनि? माइनाव नाम साउथ सिमला बागान। हिनजाव गोनांखा उन्दै गोनांखा आरो आं होखाया। नुबाय बायोबा माने नागिरनानै होथारनांगोन बा लाबोथारनांगोन गावसोरबो एसे बुंदों दायथ' लागोन होननानै बुंदों आरो। दा हिन्जावसानि नखरनिफ्राय सान्तिपुर पुलिस थानायाव सेथि फोरमायथि बिलाइ होबाय होननानै नखरनि सासे सुबुङा फोरमायदों आरो लांखारग्रा सुबुंखौ नागिरनानै होथारनांगौनि थाखाय पुलिस बिफाननियाव नखरगिरिया खावलायबावदों। घटना माने मैया मोनाबिलि मैया 26 तारिख 26 जुननि बेलासि मुगा मोनाबिलि 6टासो बायदियाव आंनि बिबोनां माइनाव बसुमतारी होननाया बै निज्लागुरिनि गंगार होननायनि फिसाला रबिराम नार्जारी बिथांजों खुनु दिन नुलायाबाबो माखासे रं नाम्बारनि गेजेरजों मैया सानसेनि गेजेरावनो गोसो थोलायब्रबनानै मबाइलजों गोसो थोलायब्रबनानै मोना बे ओरै लामा सेलेखाजों ओंखारलांनानै बेबो लामा सेलेखाजों फैनानै साइकेलजों लांलायलायनानै ओमफ्राय बेबायदिनो गोमानानै दं दासिम। ओमफ्राय जोंथ' दखानावसो दंमोन नालाय मोनादों ओमफ्राय मानसिया न'आव दंलाय न'आव दं। जेब्ला जों न'आव मानसि फाथायहरो होमबा मानसिया गैला आरोखि। बे 6टा बाजियावहाय बियो बे हौवाजों लिंहरलायनानै थांखोमादों होननानै जों मिथिदों आरोखि। ओमफ्राय आंनावनो बिब' माबा आंनि न'आव न' नेनो होननानै दोनफैदोंमोन लाबोदोंमोन। ओमफ्राय मैयासिमबो जेबो जायाखैमोन नाथाय बे मैया मोनाबिलि 6टासोआव मा हिसाबै बियो थांखो बेखौहाय जों मिथि मोनला। बेनिफ्राय जों फन बुहरदोंमोन मोनानि 8टा बाजियाव जों 7टा बाजियाव फन बुहरबा बे होनबाय आं निज्लागुरियाव दंफैयो आं गाबोन फुङाव फैफिनगोन। ओमफ्राय दहाय जों फुंसिमावहाय नेबाय नेसेयाव फैयैखाय जोङो होसोलांबाबो जों होसोलांनायनि एसे सिगाङावनो बिसोरो दोरोदों होननानै जों ओरैहाय हौवानि न'खरावहाय जों खोनाहैनो मोनबाय आरोखि। बेना हिन्जाव गोनांखा बियो गथ'आबो हौवासा दंलायलायो 2-2.5 बोसोरनि हौवासा दंफाखायो। ओमफ्राय हिन्जावखौहाय 1 माससोनि सिगां एसे दावराव दावसि जालायनानै खारदों होननाय खोनादों बै सिगांनि हिन्जावा। ओमफ्राय बिनि उनावहाय गथ' हौवासा 2.5 बोसोरसोनि दं आरो 2.5 बोसोरसोनि जिनिसा बे गावबो मैयानि दिनावहाय फैब्रबदोंसो बै माबा थुक्राझार आइफवालियाव अन्थाइ देयोमोननो। अन्थाइ देनायनिफ्राय फनजों बोरै कन्टेक्ट जालायखो फैनानै मैया मोना लांफैब्रबनायानोसै आरोखि। बेखौ जों पुलिसनो माबा इनफरमेसन होबाय एफआइआर होबाय। दा पुलिसा आखायाव लासिगोन तदन्त लासिगोन आरो बांसिनै तदन्त लानो थाखाय जों खावलायो आरो। मानो होनना बुङोब्ला बे हौवाहा हिन्जाव दंखायो आरो गथ'बो दंखायो आरो जाय सिंग्रि बेयो हाबा जानायनि बैसोबो जायाखै 17 बोसोरल' जादों दाबो आयेनाव गेजेन बे हाबा जानायनि उपजुक्त जायाखै। बेनिखायनो गोख्रैनो बे पुलिस प्रसासना जाहाथे बे सिंग्रिखौ बे हौवानिफ्राय उदां खालामनानै न'खरसिम लाबोयो बेखौ न'खरा खावलायो आरोखि। राहा लानाया रायजो राजाफोरनिसिम खावलायनाया बेनो जाय जिजनफ्रा दा स्क्रिनाव होखागोन हौवानि महर हिन्जावनि महर बेनिफ्राय जायफ्रा नुयो बिथांमोना बे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव फन बुहर खोन्थाहर आरो जेरावनो मोनो सिख्लाया हिन्जावसाया बेजोंनो दंहैयो ओमफ्राय हौवासा गथ'खौ लांफादो होनना बुंदों। ओमफ्राय दा गावसिनि जाथि बंसनावनो बबेबा एरायनानै दंहैयो बायदि खोनानो मथेबा। बेनिफ्राय बे हौवानाव थोजासे रोखोमनि गोजानाव थांनो हानाय थाखा फैसा गैखाया आरोखि। माने जायगायावनो एरायनानै थागोन बे जाथि बंसफोरनाव खिन्थु बेनाव थोजासे गोजानाव लांनो हानाय बेबायदि थाखा फैसा गैया होननानै जों न'खरनिफ्राय मिथिबोदों आरोखि गामिनिफ्राय। जोंनि गामिया खाग्राबारि आंनि न'आव थायोमोन। ओमफ्राय आंथ' दखान होयो नालाय लामायाव। ओमफ्राय मैया 6टासोआव बेखौ लानानै थांखुमादों जों रावबो नुवाखै। बेनिफ्राय
बियो मास मोननै जानोसैमोन आरो आंनि न'आव थाफैनाया। आं दुखु मोन्दों बिदि साननैसो रायज्लायनायावनो बेबायदि लांखोमानो नाङामोन आरो लांबाय लोगो हमबाय बियो दहायो थोनहरफिननांगौमोन आरो मैयानोबाबो थोनहरफिननांगौमोन दोनफैफिननांगौमोन। आं बेखौ सानदों आरो दुखु मोन्दों बिदि लांखोमानो नाङामोन उन्दै गथ'खौ। गावहा हिनजाव गोनांखा हिसाबै गथ' गोनांखा हिसाबै बियो लांखोमानो नाङामोन आरो। बिनानावा दा 17 बोसोर जाबाय दासिमाव सोलिबाय थानायाव। पुलिसनोथ' जोङो केस होबाय दहाय केस होबाय। ओमफ्राय दा पुलिसा दिरुननानैबाबो होनो नागिरदों। दा होथारनांगोन जेन'बा बियो बैसोबो जायाखै होननानै बिसोरो गावसोरबो बुंखादों। ओमफ्राय रायजो राजाफ्राबो बहाबाफोर नुयोबा जेन हमनानै दोननानै जोंनो खोन्थाहरो बेखौनो आसा थाबाय। बे गामियाथ' जोंनिनो गामिखा। ओमफ्राय बे गामिया नर्थ निलागुरि लांदांफारा होनो। ओमफ्राय बे नर्थ निलागुरि लांदांफारायाव दा जमा जानाया जाहैबाय बे गामिनि रायजो राजा ज' जानाया गामियाव ज' जानाया जाहैबाय गंगार। बे न' बिगोमानि नामा जाहैबाय गाहायनि नामा गंगार मोसाहारि नार्जारि। ओमफ्राय गंगार नार्जारिनि फिसाला जोंथ' खरथासो होनो। ओमफ्राय गाव नाम मोजाङा मा रुबिराम होनोनो। जोंथ' गामियाव खरथासो होनो। ओमफ्राय दा बे खरथानि हिनजावा जाहैबाय सिगाङाव हाबा लाबायमोन बियो। ओमफ्राय हाबा लानानै बियो गथ'आ दा हौवासा दङ 4 बोसोरना बेसेबांबानि गथ' दङ दा 3 बोसोरनि। ओमफ्राय बे 3 बोसोरनि गथ'बो दङ। ओमफ्राय बिमाया मास मोनसेयानो जायाखै खारनाया। दा माब्रै जाखो दा दस्रा सिख्ला लाबोदोंनो। ओमफ्राय बे दस्रा सिख्ला लाबोनायखौबो जों मोनथिया। जायखिया दहाय फुङाव रायजो राजा बे हिनजावनि बिमा बिफा गासिबो फैजोबनायावसो मानो बिदि हुलुस थुलुस जाखो होननानै जोङो फैबा खरथाया हिनजाव लाबोदोंनो होननानै खोनाबाय। ओमफ्राय बाहाय जोङो सानखांबाय हाब सिगांनि हिनजावानो माबायाखै फाथैलाय बिसियाखै आरो लाफैगोन ना मागोन रागाजों बुलाय सोलाय न'खराबो अबस्था गैया नांलाय खमलाय थांनाय जानाय बेबा फैफिनगोन ना मागोन मानोथो बिदि खालामखो बेलाय होननानै बुंबाय आरो गामिनि मानसियाबो। ओमफ्राय दा लांनो फैग्राफ्राबो नुलाङासै जोंबो नागिरनानै मोनासै गामिनि मानसिया। दा अबाव दंहैयो जों जेबो मोनथि रोङा। बे गथ' हौवासाखौबो लानानै थांफादों। बे सेंग्रानि आखल आखुबाथ' जोंथ' उन्दैनिफ्रायनो नुनाय सभाबाथ' गाज्रि नङा। ओमफ्राय न'खराथ' अबस्थाया गैया न' बां गैया। ओमफ्राय जानाय लोंनाय गैया हा हु गैया। बे हिसाबै बियो खामला मावनानै जायोमोन। ओमफ्राय गाननाय जोमनाय बिदिनो अबस्था गाज्रिनि खोथा जाहैबाय। गाननाय जोमनायफ्रा आसखान्दा जानायाव बियो संसार जानायाव बेबायदि न'खर गैयि मानसियाथ' गुलुं गुजुं जाखायो। नांलाय खमलायाथ' जाखायो सानसेया। ओमफ्राय नांलाय खमलाय जादों नामा मालाबा जों बेखौथ' मोनथियाखिसै। जायखिया नांलायाखैमोन ओरैनो खारदों होनदों आरो गावस्रा। जानायाथ' 2 3 जागासिनोखा। ओमफ्राय जों बेखौ सामलायनानै दोनदोंमोन। ओमफ्राय दा नैबे खेबसेयाव जाबावबाय। ओमफ्राय दा बेखौ मारै बिसार खालामनांगौ बेखौ उनावसो मोनथिसिगोन।